गैथारा गोसो बायदि दसे उन्दुनो सानब्लाबो उन्दुनोबो मोना ओंखाम गारबाबो रायजायो माबा मोनसे एसे टाइमावबाबो रायजायो ओंख्रिफोरखौबो मालाबा नांदेरगौ होनब्लाबो मोना मालाबा बेदरफोरखौबो दरदै दरदै जाबावनो सानब्लाबो मोना ओरैबायदि बाबायब्रा हस्टेलाव फरायनो दसे बादों होनब्लाबो गवाब्रा आं जे थानो बाबाय हस्टेलाव नोंसो हस्टेलाव थाबाय थादों थानांलाय नोंसा मामा बाबानाव फन हरनानै बुंहरदो लांफैदो होननानै बुं सानैजों थांलाय फैलाय खालामबाय थागोनब्रा आंबो हारसिं जाखायोलै फैबाय थानो होद नों हस्टेलाव थानो नांलालै नों न'आवनो थादो सानैजों थांलाय फैलाय खालामगोनब्रा सानैजों ओइ जाफुं आंबो थानो गोसो गैलालै नोङो दिनैनो थांनानै आइखौ बुंहै दे जोंहानि आइखौ बुंहै अख्रांखौ लायनांसिगोन हस्टेलनिफ्राय अख्रां हस्टेलाव थाला होनना बुंहैदे नोङो दे जागोन दे बुंहैगोन आं दे बिदिब्ला स्कुलाबोथ' गबायलै थादोलै नोंबो आंबो थांनोसै दा न'आव थांनानै ओंखाम जानानैनो नोंसोराव थांगोन आं बुंहैगोन दे आं नोंखौ गाबोननो लायनांसिगौनो अख्रांखौ हस्टेलाव थालानो बियो होननानै खोन्थाना हैगोन दे आं जिंगादासै बुंहैमार दे बावनो नाङा आं थानो बाबा हस्टेलाव आयै आं आबै रदे माहायाव थांनो दै थाथ' दानो फैगोन आं बहा थांनो नागिरला बायखो आं एसे गामियाव थांनि र' दे सान्दुं गोसायाव सैमा फाग्ला बायदि रोनाव हैलाबायनोसै न'फोराव दलद थाब्ला माथो जायो नुबायना थांमारबायसो आरो बियो मानसिफोरा बे गरमाव बहा थानो बहा मानो गोदाव सोराव आइखां बायखां जानानै आगोर मोनाखै बिसोरनिया आलो थानो मोनसेयावबो गामि दुनदायबाय थायो हाबाब गरमफोरखौबो सिनायोना सिनाया बिसोरनि मोदोमफ्रालाय गरम मोनोना मोना बुखि हरब्लाबो खामानि गैखाला खोनाखाला बेयो खोनासंखाला थांखाबाय बेसेरा जायफोरा दुब्लि बारियाव फुंनि उन्दुना सिखारनायनिफ्रायनो सानसे हालेवनानै आगोर मोनाखै खोथिया फुनानै आगोर मोनाखै माइ गायनानै आगोर मोनाखै बिसोरा दसे साइख्लुमाव दसे आराम थानो सानब्लाबो मोनाखै जायफ्रा न'आव थानो मोनदों बिसोरसो सान्दुं स्कुलनिफ्राय फैबाय खमसे खम ओंखाम ओंख्रि जाबाय आथिं आखाइ सुनानै दसे आराम उन्दुना थाबा माथो जायो बिसोर गथ'फोरा सयथिबोलै हाबाब दुंनांगौ बाराय एथ'ग्राब दुंखावनांगौ आरो बेबायदि गरमाव मानसिया मा मावनानै जाबावगोन दे अखा हायै सान्दुं दुंदोंना बेबायदिनो अखा हायै सान्दुं दुंबाथाय ओरैबायदि गरम जाखायो थैगोनलै मानसिया बेफोरबायदि गरमाव ओइ मिजिं आं नोंनि बिमाजोंहाय थाफाजानो हानाय नङा नोंनि बिमाया आंखौ मानो दानो एथ'ग्राब अयथासार खालामसैथाय आं बुजिनानै मोनला नोंनि बिमाजों जुदि आं थाबाय थानांगौब्ला आं फाग्लिसो जासिगोन नों खामानियाव ओंखारलांब्लानो बियो आंजों सानफ्रोमबो हेबबाय थायो आंबालाय बेसेथो नांलायनो गावनि बिखुनजोजों गाज्रिबो मोनोना आं बे आइजों थाफाजानो हालालै मिजिं नों मा खालामो खालाम नांगौब्ला आइयानो जुदा जाथों हय नङाब्ला आंनो जुदा जानोसै आं बेबायदि एसेग्राब रांखिनि बिखुनजोजों थाफाबाय थानो हाला माथो खालामनांगौ जाखो होमबालाय आं मिथिया मा खालामो खालामबानो जाबाय नोङो एसां खस्थ'नि गेजेरजों गरम बोथोरब्लाबो सङै खुरै जाहोबाय थादों फुंनि हरनि 12टानि थेवबो बे बुरैया आंनि मावनाय दांनाय जाहोनाय हुन्थुस्थ' होननायानो गैया आं बेबायदि बुरैखौ फुसिनो हाला मालाबा ना बेदर गैयाब्लाबो आंखौसो रायगोन आं बबेनिफ्राय ना बेदर होफैबाय थानो बेनो दिनै फिसालाया हस्टेलाव दङ बियो जेबो मिथिया न'खरनि बाथ्राफोरखौ फिसालायाबो देरबोबाय गाबोन समनि फिसालायाबो बिहामजो लाबोनायनि समानो जाबाय आंनि फिसालाया बिहामजो लाबोब्लाबो बे बुरैया आंखौ अयथासार खालामखादों आंनि फिसालानि बिहामजोखौबो अयथासार खालामगोन बियो आबै माथो जाफुंसो फै आं मोनसे खबर लानानैसो फैदोंमोन मा खबर लानानै फैदों जाफुं जोंहानि अखरांखौ लोगो मोनदोंना आरो बेनो फैसाखौ होनो मोनबायना फैसाखौबो होनोबो मोनबाय आरो बियो नोंसोरनो मोनसे खबर हरदों बिनिखायनो आं बे खबरखौ नोंसोरनो होनो फैदों आबै आरो आबौ अखराङा हस्टेलाव थानो बाबायनो बेखौ नोंसोरो दिनैनि खोथाखौनो बुंदों दिनैनो लायथारनो नांगौनो बियो जोबोर थानो बाबायनो हस्टेलाव नै बिमा फिसालानि खोथा रायखांबाय थादोंमोन ना फिसालानि खबर सफैबायानो फिसालाया हस्टेलाव थानो बाबायनो मा खालामनांगौ जाखो औ जोबोर थानो बाबायनो लायनो होबाय बिनिखायनो खोन्थाफैदों आंलाय आरो बे बोसोरसेखौ थाथोंसै होननानैसो सानदोंमोन दा गथ'आ थानो बाबायब्ला मा खालामनांगौ जाखो लायनायानो मोजां जासिगोनदां नांगौबा न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामथोंसै लायदोब्रा आबै आबौ अखरांखौ लायदो आंबो हारसिं सानफ्रोमबो थांनाय जायोना अखरांखौ लाबोबा अखरांजों आंजों थांगोन ना सानैजों औ बिफा बोथोरफ्राबो बेनो जा गरम नोंबोथ' बारा मावख्रुबनोबो हाला नोंनि मावनायजोंनो न'आवबो जानाय ओरै फिसानोबो फोरोंनाय हाख'हायैबो जासै इथिं फिसानोसो हस्टेल फिस हरनो ना जानाय लोंनायसो खरसा खालामनोबो जायो लायस्रानोसैथौ जाफुङाबो न'निफ्रायनो थांलाय फैलाय खालामखायो सानैजों थांलाय फैलाय खालामबाय थाथोंसै नांगौब्ला देनां क्लास 9, 10 जाब्ला दोनहैफिननोसै दे आबै आबौ आं थांनोसै बेखौनो खबर होनो फैदोंमोन दे खबर होफैनायनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबाय होमबालाय मा लायमानोसै
फिसालायाबो खबर हरबायबालाय हनै थानो बाबाय होननानै लायनोसैथ' बिफा। थौ होमबालाय लाना फैखानोसै। बिहामजो, ओइ बिहामजो, बिहामजोफोर, ओइ बिहामजो। गोजौनि रुमावसो दंना माथो बिलाय? मायै आंखौ गाबज्रिदों? मायै आंखौ गाबज्रिदों? आइया आंखौसो गाबज्रिदों। आयै नों सोरखौ गाबज्रिदों? आं नोंखौनो गाबज्रिदों। नोंखौ गाबज्रियाखैमोन आङो। मानोमोन आयै आंखौ मानो गाबज्रिदोंमोन? नाम लिंनानै खारियाखै नालाय नोङो, बेनिखायनो आंखौ लिंदों साननानै आं फैदोंमोन। नङा नङा, नोंखौ गाबज्रियाखै। नोंथ' स्कुटिखौनो सालायनो रोङाना। बे नोंखौलाय मानो नांगौ? आंनो स्कुटि सालायनो गोरों बिहामजोखौसो नांगौ। औ आयै, आंथ' स्कुटि सालायनो रोंखायो। मा आयै, बहाबा थांनो? औ बिहामजो, आं आंनि बिहाव बिखुनजोनि न'आव थांनो लुबैदों। बे एथ' गरमाव आं गारि गाखोनानै थांनो गोसो गैया। बेनिखायनो न'नि स्कुटिजोंनो थांनो होननानै सानबाय। नोंनो आंखौ लांनांसिगोन। अ आयै, मानोथो जिंगासिदों? बेफोरबायदियाव नों आंखौ बुंलायनोनो नाङा, आंनो गोसो जाखायो। ओंखारबानो जाबाय, आं दङना, नोंखौ ओरैबायदि मोजां फज'नानै आं नोंखौ लानानै थांगोन। र' होमबालाय, आं मना लाना फैनि। नों स्कुटि सालायनो रोङाना, बेनिखायनो नोंखौ लांफाला दे, गाज्रि दामोन। आरो जों फैसानि दाउ, अमा, बोरमा, मोसौ गासैखौबो मोजाङैनो नाय। जाम्बि, मावबायानो था नोङो, मावबायानो था। न'खरनि खामानिखौनो मावबायानो था। जोंफोरबायदि एसे सालु जानांगौ। नों साइकेलखौनो जेन तेनसो सालायो, स्कुटिनि खोथायाथ' बादानो। नों दिनै रोंनायमोनब्ला आइया दिनै नोंखौ लानानै थांगौमोनदां। नाथाय नों रोङानोब्ला आंसो रोङो, बेनिखायनो दिनै आंखौ लानानै थांबाय। मावबाय थादो नों न'खरनि खामानि, दाउ, अमा, बोरमा, मोसौ। जोबोर रंजानाय मोनदोंना? थौदो बिहामजो, थौदो। आइखौ आङो सम लानानै हमनोनो हाया। सम मोनसे आंखौ बोरैबा खालामारो बे आइया। ओरैनोबालाय माथो बेलेग दिनफोराव सोरांस्रि बिहामजो, जोमै बिहामजो नाम बुङै बुङै गाबज्रियो। दिनैलाय माथो बिहामजो बिहामजो सानैखौबो। थांबाय नोंखौ नङा, स्कुटि गोरोंखौसो। जोंफोरलाय बोरै स्कुटि सालायनो गोरों जानांगौ? स्कुटि बायदों न'आव, मालाबा न' बिहामजो, मालाबा इमारजेन्सि बहाबा थांलाय फैलाय जाब्रबनोबो हागौ। बेफोरखौ रोंनानै था होननानै साबिखौ होफेरबायो? गैया, मालाबाबोथ' जोंनो होफेरा। दांनोनो मोना। दा मालाय जोंफोरखौ नाङानो, स्कुटि सालायनो गोरोंखौसो नांगौ। ओरैबायदि आरोना, सम मोनसे आइनि गोसोखौबो हमनोनो हाया आङो। सम मोनसे बिजोंबा बिजों, बिजोंबा बिजोंसो जानो नागिरो मानसियानो। जोमैखौ लांगोन बिहावनि न'आव। बा आरो बेबो आंखौ इनसाल्ट खालामनाया नायजाया, थांनो मोनगोनखायनो, दुगिखायनो। मा आंनि एसे सालायनो रोङो, आंखौ इनसाल्ट खालामनायानो लाजाया। बोरैबा लामायाव एक्सिडेन्ट जाना गोलैना सानैबो थैना थाबा हामथारगौहां। आरो आं न'खरनि दाउ, अमा, बोरमा, मोसौ फारसेनिफ्राय जाखादों नायनो। थांदों थांदों, मोजां आंखौ बुंनानै थांब्लाबो जायो। नों स्कुटि सालायनो रोङाना, आंखौ इनसाल्टसो खालामदों। आरो बैथालि जोमैयाथ' आंखौ माबायदि इनसाल्ट खालामदों। नै नोंसोरनो ओंखाम ओंख्रि संना दोनगोन आं। रावनिबो थाखायबो ओंखाम सङा आङो। फिसाजोनि न'आव थांना थाहैनोसै आं। बालावबो नाया मोसौ, दाउ, अमा, बोरमा। सोरांस्रि, ओंखाम ओंख्रि जाजोब्बायब्ला देलाय एसे खुरनानै हरलाय, आं जानानै अफिसाव थांनोसै। गैया, आं दिनै ओंखाम ओंख्रिखौनो सङाखै। हटेलफोराव जानानै थांदो थां। दिनैलाय मानोथो दाबो ओंखाम ओंख्रि मोनाखै जाखो? एखनब्ला माथो फुंनि 7टा बाजियावनो ब्रेकफास्ट होयोमोन। दिनैलाय मानोथो ओंखाम ओंख्रि गैया जाखो दाबो? दिनै हरनि 8टा 9टा जाब्लाबो न'आव ओंखाम ओंख्रि मोननाय नङा। दा फैनोसैयावबो हरनिखौबो हटेलावनो जाना फैखा। आं रावनिबो थाखाय एथ' गलाम नङा। बेफोरबायदि खोथाखौ दिनै मानो बुंखो सोरांस्रिया? आं सोरांस्रिनि माबाफोर गाज्रि गोरोन्थि खामानि मावफ्लांबाय नामा? आंखौ मानो बियो रागा जोंखो दिनै? ना सोरनिबा सायाव रागा जोंनायखौ आंनि सायाव हगारदों? आं हमनोनो हाला जेबो। दा बे फुंनि समावबोथ' हटेलफोराव ओंखामखौबो मोननो नागिरा। सोरबा बायदिया दाहालागि संहांबायसो थायो। नायनोसै, मोनबा जालांसै, मोनाबा ओरैनो थांनोसै। अफिसावबो थाङैया गोबाव दिन जाबाय। बेफोरबायदि अफिसनि खामानिफोरखौ सानसे थाङो, साननै थायो। अफिसनि फाइलफोरखौ जुदि आङो सम बायदि नांगौ बायदि दिहुननानै होनो हायाब्ला आंनि साख्रियाबो थांसिगोन। खोनादों बे मासनिफ्राय दरमाहाखौबो एसे बारायना होदों होननानै। आं दिनैनिफ्राय रेगुलारनो अफिसाव थांनो नांसिगोन। बे साननैसो आंनि देहाया माबा मोनसे जादों। आं फर्सो खालामाखै। सिं सिं आं माबा मोनसे बेमाराव गोग्लैनानै दङ। जेसेबां गोथाव गोथाव ना बेदर जाब्लाबो खहाबाखै ओंखामानो। आं थारैनो डक्टरनियाव खनसे दिन्थिजानो नांसिगोन आंनि देहाखौ। मा जादों आंनि देहाया? जावायसो,
नै माथो आइ फैदों फै आयै हाब जाबायसोखौ माबा आथिं आखाइ मोखां खावलाय बुथब बुथबसो नुदों आं माबाफोर जादों ना माथो जाबायसोआलाय जानोलै आयै आंथ' जेबो खोन्थानो हाला नाथाय आंनि देहाया माबा मोनसे जादों इसोरासो मिथिसिगौ मा जादों आंबो एसे अनुभब नांदों आंनि देहाया जे सिङाव माबा मोनसे बेमार जादों औ बे किडनिकफोरासो लिभारफोरासो हामा जायाखैथ' किडनिक लिभारफोर बुवासो बेफोरबायदि मोदोम आथिं आखाइ बुयो बेफोरबायदि जायाखैथ' नोंनियाव मानोथो नायजायाखै थाखा फैसा गोनां मानसिफोरानो थारैनो आयै आं नायजानो नांमारसिगोन बहाथो इसामोनालाय नै माथो आइबो दंफैयो हाब आयै मालाथो फैस्लाबखो नोंलाय आं दासो सफैदों नै जावैसोखौनो नायनानै बोरैबा मोनदों आं इसा जावैसोनि आथिं आखाइ खावलायफोरा एसे बुदब बुदब जायाखै होनलाय जादोंथ' आं मैया दाखालिनिफ्रायनो एसे बिनि मोखां महरखौ बुथब बुथब नुबाय थादों होमबाबो आं गरमफोरजोंसो जादोंदां होननानै बांद्राय जेबो थर खालामाखै माबाफोरसो जादों नामाथाय गावबो खोन्थानाबो लायाखै औ इसा आं देहाखौ दाखालिनिफ्रायनो एसे बोरैबा बोरैबा मोनबाय थादों होमबाबो आंबो एसेबां गावखौनो थर खालामाखैमोन नाथाय दिनै बारा मोनदों आं दे नोंसोर रायलायबाय थालाय आं बिसिनायाव दसे गोलांहैनि ओमफ्राय आयै हरखाबनो फैबाय दे माबाफोर खबर माने न'खरनि मानसिफोरखौ जों खदावलाबायनासो फैदों आं हाब सोरखौ मा जालायखो नै मालाय इसा गोदो नोंखौ नोंनि आबैजों आबौजों ओरैनोल'सो आबै सना होननानै बुंफ्लायोमोनदां दा मालाय दैजिनोसो नोंनि आबैया स्कुटि गोदान बायना होलायबाय दा मा दैजिनि स्कुटि गोदान बायना होदों आबैया औ मालायनोसो स्कुटि गोदान बायना होलायबाय आरो मालाय स्कुटिखौबो जोंफोरो दांनो मोनबावासो खालि मा होनो नोंनि मादै जोमैयाल' मालाय दांनो मोनो बा बेबायदिलाय आबैया आंनोबा जेबो होआखै आरो दैजिनोसो स्कुटि होलायलायदों आरोना मा सानो नोंलाय सानसेनि मोजांखौ मालाबाबो मोजां दा सान बियो ना नोंनि आबैया सायाल'सो जोंजों मोजां सिं सिं बिनि गोसोआव जोबोर मैला दं बिनिखायनो एबार माबा मोनसे जाब्लाबो थैनोबो नोंनि आबैखौ नायनो नांला नोङो आबैया दैजिनि स्कुटि बायना होलायलायदों आंनोबा गोदो बायनानैनो होआखै नोंसो जाम्बि जाम्बि बिबैखौ बारा अनो बिबैनि मेगन खानि जानायावबो नों गावनि सनाखौ फानलायनानै बिबैनि मेगनखौ फाहामदोंमोन दा मालाय हनै मेगन मोजां जानानै आंसो नोंनि आबैखौ बारा जोथोन लादोंमोन जोमैयाथ' देगाजोंसो सुथारनो नागिरदोंमोन बै समाव होमब्लाबो नायदो मालाय बेखौसो दा मालाय दाव बिहावनि न'आव आलासि जानो लांलायलायदों आरो नों मेगन फोसाबदों मालाय जाय बायदिया आराम थादों बेफोरखौसो मालाय हनै अननानै स्कुटि होलायदों नोंहालाय मा मोनदों मेगन फाहामना होजानानै र' आबैखौ